बाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअआव आंनि दानसोरां भिलेज ब्लग इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। भिडिअखौ नायलांगोन होननानै मिजिंथिबाय लोगोफोर। मा खोनादों दा आसरित, मा खोनायो, माबा फंबाय गोदैखौनो लानानै खारलायबाय। मा जाखो जों गावनि फिसा सानैखौ गारनानै खारनानै फिसाजों समानखौ लानांगौबा मा जाखो बेलाय? बेसेबां लाजिथावना खोथा बेयो। गावनि फिसाजों समान बैसो, बे बैसोआव दा खारनानै अबाव संसार जाहैगोन? आलाय सिलाय गोदाव सोराव फिसाफोरखौ गारनानै गावनि गुबुन फिसायजों थांनानै फुराना फिसाया बेसेबां दुखुनांथाव। दा जानाय गैया लोंनाय गैया, गावनि फिसा उन्दैखौ गारनानै बे फंबाय गोदै लेंनाय फिसाजों समानखौसो लानानै खारबाय आरो बे हिनजावा। बेसेबां लाजिथावथाव दा लोगोफोर। बिश्वनाथ जिल्ला न'दुवार दखरानि सिङाव थानाय सिजुसा गेटनि साखाथियाव थानाय 5 नं आलायसि गामिनि सुरन बसुमतारीनि बिसि फागुनि बसुमतारीया फंबाय गोदैजों लोगोनि आथिमंगल जानो होना थगायना खारखुमानानै दं। फोरमायनाय बायदिब्ला फागुनि बसुमतारीया उदालगुरि जिल्ला चन्दना गामिनि इलुद दैमारिखौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 2 खालार खालि लोगो मोनजेनो आरो बिदिनो बिब' गोदै आरो फंबाय गोदैनि रादाय जायो। नाथाय 10 फेब्रुवारियाव फागुनि बसुमतारीया 11 बोसोर आरो 7 बोसोर बैसोनि गावनि आंगो गथ' सानै आरो फिसाय सुरन बसुमतारीखौ नागारना फंबाय गोदै इलुद दैमारिजों बहाबा खारखुमा लाङो। सुरन बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला गाव न'आव थानाय जायामोन, न'खरनि रांखावरि आंखालनि थाखाय गुबुन रायजोआवसो खामानि मावनो थाहैयोमोन। सुरन बसुमतारीनि न'खराव अरदाबाव अर जोंनो रोङै, गथ' गथाय फिसाय बाय बाहागि जानाय लोंनाय सुख गैयै जाना दं। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला फिसाय सुरन बसुमतारीया नैबे 8977573952 जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों। खुलुमनाय थाबाय। आंनि हिन्जावा थांनाय एप्रिलनि 10 तारिख मोना फेब्रुवारि 10 तारिख हरनि समावनो गोमानानै थादों। अन्नानै सोरबाफोर नुफ्लांबायोबा जाहाथे बे बड'लेण्ड दुब्लिनि गेजेरजों जाहाथे आंनिसिम अन्नानै प्लिज खोन्थाहरो। आरो आंबो न'आव गैयामोन, आंबो माबायावसो दङैमोन, सेकेन्द्राबादावसो दङैमोन। बे समावनो आङो हरखाबलाय न'निफ्राय फन हरनायलाय आङो थिग 10 तारिखआवनो आं गारि गाखोनानै फैयो। 14 तारिखआव आं न'आव मोनफैयो। हालाय हाफायनो गाबै मिनियैनो आरो नै फिसा सानै दङ उन्दैनो। अन्नानै आंनि हिन्जावखौ नोंथांमोना बबेबाफोर नुदोंब्ला जाहाथे जेरैखिया बे खौरांनि बिदिजों नोंथांमोना गुरैयै आंनो खोन्थाहरो। दा डिसक्रिपसनाव जाहा दा आंनि नाम्बारखौ लिरनानै होगोन। बे जिहेतु बे हिन्जावा गोमाना दङ, बे सोरजोंबा थांफानायनि सन्देह दं नामा? बेजोंथ' सन्देह बादियानो, माने सेंग्रासा। बिनि फट'खौ होखानाय जादों। बिनि नामा मामोनथाय
सेंग्राया ओरैनो मिथिनायाव बहानि? सेंग्राया मिन्थिनायाव ओरैनो अदालगुरिनि होनदों। दा मोजां मिन्थिया। जायखिजाया जोंनि मिथिनायावलाय बियो आंनिनो बिजावजालि, ओमफ्राय माने बिनि नामा बिबारि आरोना। ओमफ्राय माने बियो जोंखौ थगायनानै थांदों आथिमंगल जानो होननानैसो, बिलोगोनि बिब'नि फिसाजोनि आथिमंगल जानो होननानै थगायलांदों, फिसाफोरखौबो थगायलांदों। ओमफ्राय बियो माने थांनानै जोङो माइ सौनाय समाव माने लामायाव बेखौ लोगो मोनफिनदों आरोना। बेयो थाङैयावनो जोङो माइ सौनो थांग्रोदोंमोन। ओमफ्राय थांनानै बेखौ लामायाव लोगो मोनफिनबा बियो हाथायाव थांनानै ओरै माबा मोनसे माल लाना थांनोसै आं आथिमंगलाव होननानै थगायना थांदों बियो। ओमफ्राय बेयाव बियो होनदों आरोना। ओमफ्राय बियो जोंखौ थगायलांनानै स्टेसनाव माने सेंग्राखौ नेहैदों। नेनानै ओमफ्राय बिदामोनाव लानानै थांदों। माने गामिनि मानसिफ्राबो बेखौ स्टेसनाव नेहैनाय लोगो मोनखादों आरो। ओमफ्राय बिदामोनाव थांनानै बिदामोननिफ्राय स्कुटि लानानै बिमामोनाव थांदों। बिमामोननिफ्राय ओमफ्राय आरो उल्था फैफिननानै ओमफ्राय बिदामोनावनो थाफैफिनदों आरो इसोरो। ओमफ्राय बिगुमैया सोंदोंनो अबेनि आलासि होननानै। ओमफ्राय जोंहा बिबोनांनि नामखौ होननानै बुंदोंनो जोंहानि जाथि।